মাহের স্কুল ছুটি এইটা স্কুলটো ডান হৈ গ'ল সেইটো নহয় জানো এইটো কিনাৰটো বেলেগ জেগাৰ পৰা আমি বিচাৰি আনিছোঁ কোনটো সেইটো চক্ৰাটো চাইডত পৰি থাকিলে ন ক'ৰবাত গুচি গ'ল স্কুটি हाय हेलो गुड मर्निं खुलुमबाय गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसे बरायना थालायबाय स' लोगोफोर दिनै आं नैबे लामानिफ्रायनो दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आरो ना स' माहेरखौ दिनै फुङावनो स्कुलाव दोनना फैबाय स' दिनै बहुत खामानि दङ स' नोंथांमोननो जाखिनि हायो दिन्थिलांबाय थानोसै आङो स' डकुमेन्ट्स रेडि खालामनांगौ दिनै आङो बगिनदि पुलिस स्टेसनाव थांगोन स' नोंथांमोननो जाखिनि हायो एसे दिन्थिलांबाय थानोसै स' नोंथांमोन लोगोफोर रानिनि एक्सिडेन्ट जानायाथ' बहुत गोबाव जालांबाय 12 तिनियावनोमोन स' बेखौ ट्रिटमेन्ट खालामनायावनो बहुत गोबाव जालांबाय स' जाय सौग्रामोन बिथांमोनजोंबो रायलायदोंमोन बिथांमोनजों रायलायनायनि खोथा रायलायदोंमोन पुलिसाबो मोजाङै खोन्थादोंमोन आरोना मिलामिसि खालामबा केस सिरियासथा जेबो खालामनाङा होननानै स' बिसोरो जेबो रेसपन्सखौनो होदिया बेनिखायनो जोङो बे लामाखौ लानो गोनां जादों स' बेखौनो जाखिनो हायो नोंथांमोननो एसे आं दिन्थिलांनो नाजागोन स' मैया पुलिस थानायाव थांदोंमोन बगिनदियाव जोंनि सराइमरिया बगिनदि पुलिस स्टेसन गोलैयो जोंनि लखिमपुर स्टेसन गोलैया बेनिखायनो बिथांमोना पुलिस होनहरदों आरोना गासै माबानि स्कुटिनि गासै डकुमेन्ट्स नांगोन आरो MBA रिपर्ट नांगोन लोगोसे बेखौ होबासो माने केसखौ रेजिस्टार खालामनो हागोन होननानै स' मैया थांदोंमोन मैया होबोनो हादिया स' दिनै स्कुटियाबो गोदानसोमोन नालाय 3 मासल' जादों RC खौनो दिहुननो हायाखै दा अनलाइन दखानावसो थांनानै नायनांगोन दिहुननो हागोन ना हाया दा मबाइलाव ट्राइ खालामबाय दंमोन दिहुननो हायाखै फैयाखै मा जागोन दा खनसे नायनांगोन गासै डकुमेन्ट्सफोरखौ आं बेयाव लाजोबखाबाय स' नोंथांमोननो जाखिनो हायो आं दिन्थिलांगोन थ' बेफोरबायदि केसाथ' प्रथमसो ना मिथिया माबायदि जायो स' प्रसेसिंफोरखौ मिथिया उकिल हमदो स' बिथांमोना गासै खामानि डिटेल्सखौ खोन्थाजोबदो आरो ना माबायदि प्रसेसिं जायो स' थांफाबाय थानोसै जोङो माबायदि जायो खामानिया स' नोंथांमोना सोरबाफोर मिथियोबा एसे कमेन्टआव खिन्थाहरनो हागोन स' इन्सुरेन्स क्लेम खालामनाया मोजां ना गाज्रि स' बेखौ आं एडभाइस बिगोन नोंथांमोननाव एसे जाखिनि हायो आं दिन्थिलांबाय थानोसै स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय केसमोन जेने तेने मबाइलावनो RC खौबो डाउनलड खालामनो हाबाय आरो ना बेनिफ्राय कम्पिउटार दखानाव थांनानै आंनि कार्डखौबो दिहुनना लाबोखाबाय ब्लार जादों जे नै कार्डखौबो दिहुनना लाबोखाबाय 100 थाखा लादो बेनो स' टाइमबो जाबाय माहेरनि स्कुला सुटि जानो स' माहेरखौ लाना फैग्रोनोसै आङो माहेरखौ लाना फैनानै डाइरेक्ट पुलिस स्टेसन थांसै बगिनदि जाखिनो हायो एसेबाबो नोंथांमोना दिन्थिलांसै स' भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय ना माहेर स्कुल छुट्टी এইটা স্কুলটো ডান হৈ গ'ল माहेरनि स्कुल गाइसमोन गासैबो डकुमेन्ट्सआ रेडि जाजोब्बाय स' बेखौ नोंथांमोननो एसे दिन्थिलांसै आङो नै RC खौबो जेने तेने नाजादो अनलाइन दखानाव दिहुनना लाबोबाय गासै डकुमेन्ट्सआ रेडि ये इन्सुरेन्स पेपार ये मेडिकेल डिसचार्ज पेपार बेबो सानैमोन नालाय ओमफ्राय नै गासै गारिनि गोजा स' बेखौ जोङो दा हैनो थांनांगौ लखिमपुर बगिनदि पुलिस स्टेसन आरो ना स' बेखौनो नोंथांमोना जाखिनो हायो आं एसे दिन्थिलांनोसै स' नोंथांमोना दिनै भिडिअआ एसे इउनिक जागोन आरो ना स' नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय गासिमोन थांसै पुलिस स्टेसन बगिनदि थांनो ओंखारबाय हेलमेट गंसे गैया नेबाय दं नैसो गेलेनो थाङा दिनै लाजिलायो किशोर भाई थांबाय दं
थांनाय खिथाना मेला 200 का डाल दो ना भाई अमेरिकन और क्या क्या नाम मेला है कौन सा वाला मेला मेला मूवी डांस करने वाला मेला मूवी शूट हो रहा है दुकान बंद किया था क्या मेरा नहीं मालूम है क्या हो गया अभी नहीं गाइसमोन बगिनदि पुलिस स्टेशन मोनफैबाय जोङो नोंथांमोननो जाखिनि हायो आङो दिन्थिलांबाय थानोसै स' नेक्स्ट डकुमेन्ट्सखौ नाय डकुमेन्ट्स आंनियाव दङ जाखिनि हायो आरोना एलाव दंना गैयाथाय पुलिस स्टेशनाव माबा खालामनाय स' न'आव डकुमेन्ट्स दङ रेडि खालामग्रोनोसै स' गाइसमोन जों पुलिस स्टेशनाव भिडिअ बानायनो हादों आरोना एसेखिनि जाखिनि हायो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनो नाजाबाय स' सारमोननो गासै डकुमेन्ट्सखौ होनानै आं सारखौ एसआइ सारखौ रिकुवेस्ट खालामबाय आरोना स्कुटिखौ खनसे नायलांनि आं बबेखिनियाव दं होननानै स' सारा आंखौ लोगोसे लाना थांफाबाय स' स्कुटिखौ दिन्थिनो स' बेफोर गारिया एक्सिडेन्ट जानानै दं बेफोरखौ एसे खोथादोंमोन आरोना सारा एसआइ सारा जोबोद मोजां बहुद हेल्पफुल मानसि स्कुटिनि अबस्थाया बहुद गाज्रि आरोना गेग्रेबजोबदो बायजोबदो माथिं गोलैनानै पार्ट जाजोबदों बेखौ माने गावसोरा बुथुमनासो लाबोदों होननानै खोन्थादो सारा बै खनाथिंजाय दङ लोगोफोर स्कुटिया बेखौनो आं एसे दिन्थिनोसै बेलेगथ' भिडिअ बानायनो होदिया सारमोना एलाव गैया होननानै नै स्कुटिनि अबस्थाखौ नायना लानो हागोन लोगोफोर जेबो अबस्थायानो गैया सोब गेग्रेबजोबदो इन्जिनाल' नांनानै दं होनब्लाबो गाज्रि जानाय नङा स' दिनैनि भिडिअखौ आं बेखिनिखौनो दिन्थिनो नाजाबाय नोंथांमोननो स' गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोननो दिन्थिगोन आङो नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय गासै डिटेल्स केसखौ दिन्थिलांनो आं नाजागोन दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय स' लोगोफोर दिनै भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामनो दाबाव स' नोंथांमोना सोरबाफोर गोदान नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव स' दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय बाय लोगोफोर